सेरफांगुरि जनता फरायसालिमाया गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। रामफलबिल दखरा एबसुनि मददजों जनता फरायसालिमा दालाइसा एबसुनि बानजायनायाव दिनै सेरफांगुरि जनता फरायसालिमायाव गोदानै हाबफैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै मोनसे सावराय मेलबो जानानै थाङो। बे सावराय मेलाव गाहायालासि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथांजों लोगोसे बड'फा इउएन ब्रह्म दतमा फरायसालिमानि गोरायुं बिथांमोनहा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे सावराय मेलाव गुबैयै फरायसाफोरनि जिउ राहा दानाय आरो बर' हारिनि राव हारिमु फेहेरनाय बायदि आयदानि सायाव सावरायलायनाय जानानै थाङो। गिबियावनो दिनै नोंथांमोननि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे रामफलबिल दखरानि खुंनाय जनता कलेजनि लोगो नांनानै बिथांमोना गोदान बर' फरायसाफोरखौ लानानै बेवहाय बरायनायनि हाबाफारि खुंदों आरो बेयो गासै फरायसाफोरा बेवहाय बाहागो लानानै मोनसे मोनसे हाबाफारि सोलिदों आरो बेनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैगोन जे दिनैनि गासै गोदान फरायसा जायफोरा जनता कलेजाव फरायफैबाय बे ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानि फरायफैयो। दा बेबायदि दिनै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै इयुनाव गावखौ खालामनो थाखाय जोंनो बेबायदि मोनसे फसंथाननि गोनांथि जाहैबाय। दिनै बेवहाय गोबां फरायसाफ्रा हायार सेकेन्डारि 11, 12जों लोगोसे डिग्री आरो बर'आवहाय बेवहाय फरायनो मुं थिसनफैयो। दा बिथांमोनखौ जोङो गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे जाहाथे गुन गोनां सोलोंथाइ लालांनो हायो बेखौ जोङो फरायसा आफादनिफ्राय बरायबाय आरो बेजों लोगोसे जोङो बेखायनो जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि जे जावरिखांनायनि जे हाबाफारि बिनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो मोनसे गोथों लामा लाजानायखौ जों हास्थायगोन। बर' माहारिया दाबो गोबां दावगानांगौ दं। गुबुन जों सोरजिनायाव गोबां आयदा खान्थिजों जोंहा गियान लानांगौनि मोनसे दिनैहाय इउनिभार्सिटि कलेज CIT जों लोगोसे इन्जिनियारिं कलेज आरो जोंनि हालामाव जिफोर सोलोंथाइनि दावगानाय थासारि बेखौ जोङो जोबोद गोथौङै लांनांगौ। दा बेखायनो फरायसाफ्रा गोथों गोसो होनानै फरायनायाव बयबो कलेज इउनिभार्सिटि फरायनाय गासिबो फरायसाफ्रा गोसोआव बावसोमनांगौ आरो जोंनि समाजाव समाज बेरेखा थासारि जोंखौ गुबुंले खालामनो हानाय माखासे दिनैनि समाव एन्टि ससियेल एलिमेन्टस जे जोनोम मोनो बेखौ एरायनानै थांनो थाखाय साफ्रोम फरायसाया साखा-फारा जानांगौ। गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव थानो जानांगोन। ड्राग्सनिफ्राय जौनिफ्राय आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवा बेसाद सिगारेट बेफोरखौ जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गोजानाव दोनगोन। मानोना बर' हारिनि गेजेराव जोङो गोबां बेबायदि फरायफुनाय समनि फरायसाफोरखौ जोंनि सोलोंथाइखौ बेफोर खान्थिनिफ्राय आद्रा जानायखौ जों लुबैयाखै। बयबो गोग्गो सोलोंथाइ लानानै राफोद समाज दानांगौ, बर'आ दावगालांनांगौ। गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनजों लाबोनांगौ, रांखान्थि फेहेरनांगौ, समाज दानांगौ। दा बिनि थाखाय बयबो फरायसाफ्रा जाहाथे गोसो गुदुङै दावगालांनो हायो। फरायसा आफादनिफ्राय गासिबो फरायसाजों लोगोसे गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय फरायसाफोरखौबो जोङो फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय इयुन समाव गेरेमसा बर' माहारि दानायाव होननानै मिजिंजों बे ड्रप आउट जालांनाया जोंनि गेजेरनिफ्राय बियो गैया जायोब्ला मोजां। मानोना जों मिजिंथियो हायार सेकेन्डारि फरायनायनि उनाव बिथाङा गुबुन डिग्री बा गुबुन ITI बायदिसिना भकेसनेल कर्स लानानै दावगालांनायनि खाबु लादोंब्ला बे मोजां। बेनि अनगायै डिग्री फरायनायाबो गावनि डिग्रीखौ फोजोबालासिनो भकेसनेल कर्सखौ लानानै आवगायलांनो सानदोंबा, रांखान्थि फेहेरनायाव गावखौ दासिमनायाव जिउ राहा लामा लादोंबा बियो जोबोद बाख्नायथाव। बिनि अनगायै गोबाङा जुदि फरायनायखौ फरायथारनानै आद्रा खालामनानै थाङोबा बिनि बेलायाव जोङो माने खालामनांगौ आरो गुबुन फरायसाफोरखौ मटिभेट खालामनांगौ जाहाथे जोंनि गेजेरनिफ्राय रावबो ड्रप आउट जाया, सोलोंथाइखौ लानानै दावगानो हायोबा जोंनि गियान आरजिनायनि फोथाराव दावहायाव जोङो बेखौ बाहायनो हायो आरो गावखौनो सासे राफोद सुबुं खालामनायाव